लागोन मा लोंगोन बहाय थागोन बहाय मागोनसो मोनलायथारबायहां गरमाबो नांबाथाय नांबाय ओरैबायदि नाङोना हाब मा बुंनोसै बोथोरखौबो एकदम जेरावबो थानो सुखुवा जानो लोंनो सुखुवा खालामथारोहाय फारसेथिंजाय बे गथ'फ्राबो नै आं बुंखाबाय गथ'फोरखौबो नै बिमा फैनायनि सिगां खामानिफ्रा मोजां फोजोब अबाव बिमायानो सफैलायबाय अबाव खामानि फोजोबस्राङो अबाव खामानि जोबनाय बिमायासो मावफैफिनजोबनांगौ नायगोन नै बे लेखाफोरखौथ' एसे मोजां जाबस्रांनानै मोजां जोख्लोबना दोननो हायो बेफोरखौबो गियान गैया मा रोंगोनहाय बिसोरो खर'आवलाय मा दङ बिसिनावलाय जेबो गियानखौनो रोङाबा लेखा फरायनानैबो मा मुलाम्फाहाय रायजाबाबो बुजाबाबो आखलफोरखौनो सोलायखाथाराबे आंना गथ'फोरा मासे अख्रा बादुला बादुलि गोजा होमबा बिसोरो बिदिजों जागोनहाय नोंसोरो रोंगोन माबा सासेयाथ' थुनथुलि आइया नै बे आयनायावनो गसंनानै एखेबारे गावखौनो नायबाय थागोन माबादि देलायगोन फुनफबगोन गानफबगोन जोमफबगोन मादि मोनखाङो देलायनानैलाय मा मोननोसै हा जेरैबाबो समायनाया समायनाखा देलायबाबो लाब गैया दानि गथ' माथो बुंनो हानोहाय होमबाबो दे आरो थाथोसै बिमानि न'आवनो गाव जेरैखि खालामा गाव खुसिबानो जाबाय दे बोरैबाबा बिदिबो सानो आं अब्लाबो एसे थगालि आं खाराखैहाय दाबो खारखानायबो नङा बेना बुजायबाबो एकदम लाखाया गथ'आनो आयौ हाबाब खर'सो माथा गरम जालायो आं बे गथ' सासेखौ बुजायबा ओइ आयै मा बिमायानो खाथियाव नुखाना मा गाबज्रिबाय थाखो आयै आब' थुनथुलिया दाबो फैयाखै न' फनबो हरगासिनो आं दाबो सफैया माथो हमाबो मालायबा बहा थांलायखो देवानि माराया बहाबासो लोगोनाव थांखो ना माखो गैया माथो ओंखाम ओंख्रियाबो ओरैनो जानानै दंसाबो गासिबो माबालै आयै आब' थुनथुलिखौ ना मबाइलाव माबा माबि नुदोलां आंनि लोगोफ्राबो सोंहरगासिनो फन हरगासिनो ओमफ्राय आंनो वाट्सएपआवबो हरगासिनो नायग्रोलाय आयै नायग्रोलाय हा मा जालायखोसै बे रिल्स ना मा बेफोरखौनो नङा बे नङालै आयै बेखौ नङा नों नायलाय एखेबारे बे मुख्रि बायदि मोसादलाबायनाय माबा माबि दाफबनानै बेफोरखौनो आगारलायाखै बियो नङालै आयै नायलाय नायग्रोब्रा बोरो हा माथो नुखो आयु हा माथो बेलाय जोंहानि न'नि माबानिसोलाय बाहेरानिसोलाय हा फाग्लि गथ'आलाय सोरजों बेहायलाय बेफोरबायदि मोनथिया आयै सोरबा सेंग्राजों ना बेफोरबायदि मानसिफ्रा जा शेयार खालामगासिनो आब' थुनथुलिखौ सोरबा सेंग्राजों इदि होननानै लोगो हमखुमालायो मालायो होननानै बायदि बायदि लिरनानै नायलाय जा बायदि बायदि बानायनानै हेगारगासिनोलै फेसबुकआव होन वाट्सएपआव होन स्टेटास दोनगासिनो आब' थुनथुलिखौ मा होनदो औब्रा आयै आंबा इदिसो सानदोंमोन नाथाय रियेल बायदिबो नुथारो माथो जोंहानि न'निनो बाहेरानि ना हाब आंनि फिसा हिनजावा बेफोरबायदि जानो हायाहाय हा माथो गान होलायलायबावदोसो औब्रा आयै रमान्टिक गान होदों ओमफ्राय बे सेंग्राजों लोगो हमखुमालायनाय मालायनाय सोरबा खेबखो आंथ' सिनाया माथो बे हौवाखौ हाबाब आंबोथ' सिनायाना हा सोर सेंग्राजोंलाय बिदि लोगो हमलायना बिदि गान खनलायनाय माबालायनाय बिदि खालामफैलाय फाग्लि गथ'आलाय गोबाख्रबलायनाय बायदि नुबावदोसो आयु हा सोर फाग्लि गथ'आलाय सोरखौ लोगो हमखुमायासै न'नि बायहेरायाव माथो जोंनो मिथियासै ओइ आयै मानसिफ्रा जा बखिगासिनो माने बखिनायजों लोगोसे मिनिनो शेयार खालामबाय दं आंखौबो बास हाबा मा नंगौ मा नङा गावनावनो देलाय लेंहरलाय मानसिया बहाय दङ थाबनो न'आव फैनो खोन्था गोख्रै बिदि अबावलाय सोरजों प्यार मोहाब्बत बिदि गोबाख्रबलायनाय बिदि फट' भिडिअ भाइरेल जाखोसिबि नालाय हा मा मोनथिनोलै आयै आंनिबाथ' नंखाय बियो आंनि फिसा हिनजावाबो बेफोरबायदि नंखाथाराना दा बाथ्राया बेसो बेलाय बोरैथो आसलि बायदिबो नुयो नाथाय आंनि गोसोआ बुंदों नंखाय बेफोरो बेनोथ' आयै बे हौवानि मोखांखौ माथो आं सिनायथाराहाय अब्बाबो नुफेराखै माथो जोंहा आइजों थुनथुलिजों जेबो सोमोन्दोआनो गैखाथारा बेहा जानोलै आयै माथो गोसोम बन्दादा बोरैबाथार एकदम मोनायावलाय सिनायबावनोसो नागिराखै मोखांखौनो बुन हेबु हा आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि बरनाम खालामनो सानदो औलै आयै र' आब'खौ फन खालामनि आं दानो लेंहर गोख्रै लेंहर जेरावखि गैया खारबोथ'यो बहा आरो बेफोरबायदि आयु जाफेरानो आंलाय सानदों मोसानाय रिल्स आरो बेलाय माथो गान लगायलायना सोरजोंबा सोरजोंबि इसोर हामा साननांगौ मानसिफोरालाय साननांगौ माब्रा आयै सानखाबायना हा बेनोथ' लेंहरलाय आयु हाबाब बेखौथ' र' मोनसिगोनसो इयो आरथ' खुन हेबो हा सोर फापि हाराम जादायलाय खुन हे बेखौथ' गुवाहाय आंजों औलै आयै मोनबाथाय दामनांगौ बेफोरबायदिखौ जुदि नंखाय आब'खौ बिदि फानसावदोंबा बेनोथ' बे खनसेहाय आगै लोगो मोननायनि हाथायाव आं 20 थाखा हरदोंमोन ना जोंनि गामि खाथिनिनो बुंदों ओमफ्राय गथ'आ जा अनथावथाव मोनदोंमोन आं आरो बा खोनानानै दुखुबो मोनदां गुबुननावसो थानानै बेफोरबायदि आरो रायजाबावो गोबांनो गथ'आ फैसाबो गोमादोंबा ओइ मामि मिलिसा ओं आफा
माथो सोमलाखौ न'आव नुथाराखैलै आङो गथ'आ बहाय थांदों बेलाय जानो आफा लामायावसो गेलेदों नामा लामायावबो गैयालै मामि आं नाहरबायथ' लामायावबो गैया गथ'आ जानो बिदिबालाय बहाथो थांखो बेलाय मिथिया मामि एकदम साइकेलसो सालायनानै बे दैथिंसो थांलायबाय नामा दुगैदो गरम होननानै गथ'आ दा आरो आथिं आखाइ दोला बोजोबलायगोन साइकेल सालायनो रोङा माया एकदमबारे बहा बहा सुन्दाव हैयो बे गथ' सासेया आफा आंनो माबा नांगौ फैसा 50 थाखा नोंहाबो 50 थाखा मानि जालायखो मामि आरो आदाया बोरो आदाया फैसाखौ मानो नांगौ मानो नाङा जायो नामा आरो आदाया बहा थांदों मोनथियालां नोंबो दि सासे गथ' फैसाखौबो बिदि बिलाबायबानो मोनबाय थायो नामा मामि आंलाय जानो मेथाइ जानो बिदिनो होखायो माथो नोंनो मालाबा मालाबा औ आगै आङो मेगि लाबोखानाय दंना बेखौनो संना होगोन नांगौबा नों जेरै दा आब' नों जेबो मिथिया गाव आरामसे आफानाव बियै लायो ओमफ्राय आंहा मोना आंहाबा बिबा मोना आगै बिदि नङा आरो नोंबा आफा आब'खौल' बांसिन अनो बे बिबाबा होलायथारो आं बिबाबा होआ आं नोंनि फिसाजो नङा नामा आरो मेगि होनबाय थानाङा जाया मेगि सामफ्रामबो ओइ मामि पिंकि बेफोरबायदि हामा नङाना बिब'जों बिदि नांलायो हा बिब'जों बिदि गोरा गोरा खोथा बुङो गावसोराबा आंनि आइखौ होखारहरदों लोगो नांनानै माखौबा नोंनि नोमानि आखलखौ नों मिथिया नामा मामि पिंकि बेसेबां गाज्रि बियो बिनि थाखायनो दिनै नोम्बैया जोंनि गेजेराव गैया नोंनि थाखायसो आंनि आइया दिनै जोंनि गेजेराव गैया बियो गावनि न'आव थाहैदों आंखौबो थांनो होबावासिनो आरो आमैया आंखौ बारा अनखायामोन हामा आगै बिब्दि बुंनो नोंनो आफाखौ बांसिन जोंखौ उननि खालामना होगासिनो र' माथो जाथारदोंब्रा बिमानि आखल लाथारदों माथो बेलाय आंनो 50 थाखा नांगौ माबा बाखि जाहैगोन आं मोनसेथ' आंनि आइखौ लिंहरफिनाबो आंनि आइया बेसेबा फैनो नागिरो आंखौबो लांथ'वाखै आइया बे आब' मिनिसा आफानि थाखायनो जाजोबदों नङाबाथ' आदाजों आंजों आइखौसो फैजानो लुगैखादोंमोन दायो हरगोन आङो 20 थाखा नाङा 50 थाखा नांगौ आंनो आरे मासे उख्रा नोंलाय गथ' आब' मिनिसा बिबाबा दानो हरगोन नोंनि आब' मिलिसिया आल्थु फाल्थुआव बाहायाना मामि मालाय गावनि नांगौ खाथा नांगौ फावथेन नांगौ बेफोरावसो बाहायो दा आं मिथिया नांगौ मामि मिलिसा आं दा अब्लाबो नोंनि आखायाव 100 थाखा हरगोन बेखौनो बेनो होबानो जाबाय दे बेनो हरजोबनो हाया आंनाव खुस्राबो गैया दा खुस्रा खालामना होदो र' जागोन आफा आगै आफाजों बिदि बारा उल्था उल्था बुंनाङा दे आंबा बुङा नोंथ' दा खम खुसि मोनगासिनो न जोंनि आइ गैयिखाय जोंखौ जेनो जोंनि लुबैनायफोरखौनो माबा बादा होबाय थायो आफाखौ होनाङा होननानै हाब आगै आं मा बादा होखो आं मिथिगौ आब' नोंखौ आंनि आइखौबो नोंसोरो होखारहरबा हरनानै दाबो फैहोआखैलै गाज्रि आंनि आइया नङा नोंसो आं गाज्रि नङा आगै आंथ' लुबैयोमोन आइनि अननायखौ नाथाय आइया बिब्दि खालामनाङामोन ना दिनैथ' ओंख्रियाबो थावाखै मस्लाबो गैबावा ओमफ्राय संख्रियाबो गोबाबसो जादों आयौ आगै बिब्दि नङाथ' आं संनाया मोजाङै संदोंमोन मस्ला बारा जायाना आफाया मादि जागोन माबा आगैया दासिमबो माने आंखौ ना गाज्रि सानबाय थायो ओजोंनि बिमायासो गाज्रि बिसोर गथ'फोरनि गस्लाखौबो सुनांगौ र' सोरथो सुना होनो गावसोरबो रोङाना ओमफ्राय आंनो सुना होनोसै आफायाबो सोलाबबाय थायाना नै आयं औ आयं एबार जेबो सिन्था खालामनांगौ खुनु खोथायानो गैला मिथिबाय दिनैनिफ्राय एबारनिफ्राय आंनि फिसालाया बै हाबा जाखानाय हिन्जावखौ मालाबाबो बेफोरबायदि गोसथोनायबो नंला गोसथोस्रानायनो नंखाला आरो बेफोरबायदि होनना मिथिनानैथ' मा आयं नाथाय मा जादों लक्ष्मणा बे हिन्जावखौ गोसथोनाय नंला नाथाय मानो आयं औ नाथायनि नाथायानोथ' जेरैखि जादोला आं नोंनोबो देखायगोन र' मानो खोन्थानोल' देखायबावगोन आङो बिनि आखलखौ ओइ आयं बे हिन्जावनि बागै ससियेल मिडियायाव जि गोसारगासिनो मा नंगौ आयं नाथाय माबायदि एकदम गोबां बायदि बायदि लिरना हेगारदों नै बियो माबा दस्रा हौवाखौबो लोगो हमबाय थायोनोहाय न'आवबो लोगो हमहैलायोनो मा नंमारगौ आयं बिदिबाथ' लक्ष्मणा बेफोरबायदि हिन्जावखौ मालाबाबो गोसथोनाय नङा ओं आयं बेनोथ' खोथाया दा मोजांसो जाबाय नोंसिनि गेजेराव नांथाना थानाय सुआ एबार ओंखारसिगोन आयौ नाथाय बोरै आयं आंबो नायनि ओमफ्राय मा मुं मोनलाय बेना दङ नै आंबो मोनदों भिडिअखौ बे जोंहा माबा आदैमोन दङ आयंमोन दङ हिन्जावसा गथ' उन्दैया गथ'आ आंखौ फोरोङोना बिसोरो नायनो ओमफ्राय हरना दोनदों नै नायनोबो नाय आयं नै बिनि आखलखौ नाय माबायदि बिनि महरखौ नायनो सानो आङो
बेफोरबायदि हिनजावखौखि आं बिहामजो लाबोनो दानो बेजों दानो बैजों आंनि फिसालाखौसो फासायनो नागिरदोंमोन आरोबा मोजाङानो जादों बे ना फिसाया बेखायनोथ' बेफोरबायदिखौ मिन्थिनानैथ' नागारदो नाय बयबो बिनि आखलखौ नायजोबथों नै दा जोंबो नुबायना मा आयौ नुबाय हर माने बेसे हौवाफोरजों बासथाबनो बेसेबां माबा रिल्स आरि माबा आरि फट' आरि ओंखारलायो बेना आयौ दायो आंनि फेमिलिया कमप्लिट जानाय बायदि जाबाय दे सनाया जेसेबां सानदोंमोन बेफोरबायदि एथ' गाज्रिथ' नङा माथो बुंनो थाङोब्ला बुजिनाय मानाय गासिबो मोजां जाजोब्बाय सिगां बायदि जेबोआनो गैला बेखौबा आइ मेहेरमोनहा बिराद गिसोदोंमोन ना माबायदि बिहामजो लाबोखो होननानै नुबायना आरोबा थुनथुलिनिफ्राय एथ' माबा थङालि बारा नङालै इयो थङालिया बिराद खम थुनथुलियासो लाजाया बा सान हामाथो खालामबाय थाखो नों हारसिंनो बेयाव अ दङलै नै एकदम न' सिङावबो बेसे जिरायबावनो न'नि बाराबो गुदुंसो मोनग्रा जाबाय एसि लागायबाबो लाब गैयाना फांखायाबोथ' फांखा मा बुंनो गरम बोथोराव बेनोथ' आरो ओमफ्राय दा मोनायावबा मा ओंख्रि संनायखो जेबोआनो गैया माथो आंहा ओंख्रिखौसो सिन्था जादो जेबो नङा दे मैथा बांगालखौ संदो आङो दा दाउ मोनबा दाउ लाबोनोसै आरो अमा बेदरखौथ' मोनखानाय नङा दे बिदिबालाय जागोन औ ओमफ्राय माइ गायनाया माबोरै मोनखोलै नोंथ' गायफेरथारामोन गायनायालाय गायफेरामोन फार्स्ट टाइमबो गायदों नालाय मोजांबो मोनदों लोगोसे आरो एसे खस्थ'बो मोनदों आरो बाखिथ' जेबो नङा खस्थ'थ' मोनखागोन जोंनि आइमोना गोदोनिफ्रायनो गायबोबाय थानाय मालाय नोंहाथ' दिनैसो गायबावनाय औ मानिनांगोन दे बेफोरबायदि गायनानै जानाय मानायावबो बिराद खस्थ' नाङो न' एखमबा बुजिबावामोन आरोना जोङो जासाब जाराब जायो माब्लाबा ओंखामखौ जोंदि बेसे खस्थ'यै गायनांगौ फुनांगौ औब्रा बेखायनो ओंखामखौ जानला मोनला गारनाङा गोबां खस्थ' दङ दा आंबो बुजिबाय बा आजिखालि माथो बुजिना जाबायलै नोङो जानांसिगोन आरो दे माथो खालामबावनो उफायथ' गैया ओमफ्राय सान थुनथुलियाबो बेफोरबायदिनो गायोमोन खोमा न' सोरबायदि हिनजावखौ रायखांलायखो बिनि नामबो दाला एसेबो खोनासंनो हाया आङो सरि सान दाथ' बेबो गावबो गावनि लाइफआव बिजि जाबाय खोमा न' बेनि लाइफआ माब्लाबाबो सेट जायाथ' बियो साला बेरायदिं थङालि बाङालिनो दिन थांगोनथ' आरो रावबो सेंग्रायाबो बेखौ हाबा खालामफिननाय नंखायालै जोंसो मोजां संसार जाबोबाय सना नाथाय बिनि संसारा नायल' मालाबाबो मोजांबो जानो रोंखाया आरो संसार जाग्रा मानसि नंखाया बियो हामबायसैलै सान माथो बुंबावनो ना बेखौलाय सरि आं रायखांफ्लांबाय जेबो नङा नों खोथा बरनबाय जेला बेफोरबायदि हिनजावखौ आं डाइरेक्टसो बुंखायो बेयो संसार जाग्रा मानसि नंखाया संसार जाग्राबा एसेबाबो बुजिनानै माने गोदो आंखौ बेफोरबायदि इगनर खालामनाय नङामोन ना जोंनि संसारासो बेस्ट जाबावगोन बिनिया खुनु खामानि गैया सोरलाय गोसोथोबावनोसै बेखौलाय आल्थु फाल्थुयैनो दिन थांगासिगोन दा बिलाय मालाय उनफ्राव बुजिया बे देहाय बाथ होदो आं मैथा बांगाल खायनोसै नों दा मा मोनो लाबबानो जाबाय आबानि दुगैदोंमोन गथ'आ गस्लाखौ दोनबायसो बेयो आं सुहैनोसै दे ओंखारलांसै आंबो न'नि खरसाफोरखौबो जोंहा बायनांगोन ना नङाबालाय आरो आफा आइ बायनायखौलाय बेसेथो दालाय संसार जानानैलाय बिमा बिफा बायनायाव बेसेथो जाबाय थानो नङा होमबा औ सान एसेसो बिदिनो बायगोन आरोहाय जोंबो आफा आइमोनहालाय मालाय गावसोर गोसोबालाय लाबोखायो ओमफ्राय नै खोनासं आबौना एकदम आथिं सानाय जादोंनो मुलि लाबोफा रावबो दखानाव थांनो हायानो लांनो नागिरदोंमोन मादि जायो बेफोरबायदि बैसोआ माब्लाबा जोंनाव फैगोन न' बेखायनो केयार खालामखानांगौलै नङाबा जोंबोथ' सानसे बोरायगोन बुरिगोन नङा होमबा बेनोथ' आरोलै मालै आसोल आजिखालि बिराद बिन्दास दं माथो नोंलाय औ नैबे बोरायनिया बिन्दास थायाथ' मा जानो जानाय लोंनाय बेरायनाय उन्दुनाय बेफोरनिफ्रायनो टाइम गैया दे आंना मालायफोरा मानि थाखाय टाइम गैया ओइ जाम्बिलाय बेखायनो आं बुङो जि दङना दानो दं गाबोनबा थैना थांनो सोर मिथियोलाय नुवाखै दाख्लै मा घटना जानाया निउसफोराव नुनाया दसेनो खाताम टाटा बाय खालै बेखायनो नमस्कार आङो लाइफखौ इन्जय खालामनानैसो दिनखौ बारहोखागोन आंना गिथावना बोरैबा गोजांस्रिउ मोनलायखायो दे इन्जय योर लाइफ ना मा होनो दस्ति आरो मोजां दे नोंनानो बेफोरबायदिनो जाखानांगौ बिन्दास फ्रि लाइफनो ओमफ्राय जोंफोरना गासिनाबो खाफाला बिदि नङालै नोंनाथ' मालाय आरो न'आवबो थाङाना नोङो गोसोखाङा आरो न'नि मानसिखौबो